बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोना थामनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ एनडिपिनि गायसनगिबि आफादगिरि मानावगेदेर रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय 20 साननि थाखाय पेरेलाव उदां जानानै गावनि आंगो न'आवहाय सफैनो हानाय भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ ससियेल मिडिया, निउस, फेसबुक, इउटुबफ्रावहाय, नङा होमबा? दा मानावगेदेर रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै बारग' एनडिबिडि हारिमु बिथाङा जामबुंनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। मानावगेदेर रन्जन दैमारि सारनि ताला साबिया गासैबो सरकारनि आखायावसो। सरकारा बिथांखौ उदां खालामनो होनब्लानो उदां खालामनो हायो आरो सरकारा गावसोर गोसो गैयाब्लानो बिथांखौ जोबथेसालियाव दोननो होनब्ला दोननोबो हायो, नङा होमबा? दा बिनि ताला साबियानो जाबाय गासैबो सरकारनि आखायाव। दा 20 साननि थाखाय बिथाङा पेरेलाव उदां मोनदोंब्ला बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो आरो मा गोब्राब खोथा, नङा होमबा? दा बिनि थाखाय जोंनि माखासे पलिटिसियान दैदेनगिरिफ्रा जायफ्रा एकर्ड दावहाय सुइ होदोंमोन, जायफ्रा सेक्रेटारि, जायफ्रा दा सरकार सालायगासिनो दङ, बिथांमोना गोसो खालामनानै मोजाङै नाजाथारोब्ला मिरु सरकारजों सावरायनानै बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन बायदिखौ आङो बे समावहाय साननानै मोनहरदों। मानो होननानै बुङोब्ला एकर्डआ जाबाय जेथिया, एकर्डआ जानायनि उनावहाय मानोथो बिथांखौ जोबथेसालियाव कनभिक्टेड होनानै मानो सरकारा दोनबाय थाखो, बेसो जोबोद साननो गोनां, नङा होमबा? जानो हागौ किसुमाना बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय गोसोबो होआखै जानांगौ, नाजायाखैबो जानो हागौ। दा किसुमाना नाजायैनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जोबथेसालियावनो बिथाङा थाबाय थानो गोनांबो जादोंबो जानो हागौ, नङा होमबा रायजोफोर? स' रायजोफोर, आं बुंनाबालाय माथो जानो, बेफोर जाबाय गासैबो सरकारनि आखायावसो, नङा होमबा? स' खोनासंनानै लादो दि हारिमु बिथाङा मा बाथ्रा फोरमायदों जामबुंनि गेजेरजों। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला रावबो दाजिराय। सारा दिनै मोनसे पेरलाव ओंखारबोनायनि मोनसे बाथ्रा ससियेल मिडियायावबो गोसारदों बा जों नुनो मोनदों आरो। दा बाथ्राया माबायदि ओरैनो? औ, बे जिहेतु सारा कन्भिक्टफोरा जेनेरेलि पेरल मोनो, लिभ मोनो, बेबायदिहैनो 20 डेसनि थाखाय सारा पेरलाव न'आव फैनो मोनदों। बाखिथ' बेबायदि जेबो गैया। पेरलाव बेयो फैदों लिभआव, 20 डेसनि थाखाय बेखौ लिभ होदों। बेयो न'आवनो थागोन आम्बागावआव। आरो जिफोर गावनि बाय बाहागिफोर गोबाव सम जाबाय जेलाव थानाया, गोसोखाङो, नायनो लुगैयो, थिग बेबायदिनो बिथाङा सारा बेबायदिनो गावनि फेमिलिफोर, गावनि रिलेटिभफोर बेफोरखौ लोगो हमगोन, न'आवनो थागोन, रेस्ट लागोन, बे दङ। आচ্ছা, बै सिकिउरिटिनि बेलायाव मा बुंगोन? सारआ जिहेतु दाबो उदाङाव फैयाखैथ', दा बिनि फारसे सिकिउरिटिनिफ्राय गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय बिदि सिकिउरिटि, टाइट सिकिउरिटि बा मोनसे होनाय जागोन नामा? बेखौ गभर्नमेन्ट लेभेला माबायदि खालामो गभर्नमेन्टनि आखायाव थागोन। सिकिउरिटि जुदि सारनि थाखाय प्रयजन होननानै गभर्नमेन्टआ सानोब्ला बिसोरो जुगायगोन, आरो जुदि गावसोरनि थाखाय जेबो गैया बे खुलायैनो थानो हागोन, बेबायदि मोनसे फोथायनाय हिसाबै थायोब्ला निस्सय फोथायनायाव लाखिनानै बिदिनो आगबारिलांगोन। सिकिउरिटिखौ जों एसेबांखिनि मेन खालामा, खारन जिहेतु सारखौ बयबो मोजां मोनो, बयबो गाहाम मोनो। आरो थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जिहेतु जोङो सान्थि सुक्ति खालामबाय, बरबेहेक बेबायदिहै आं सानो जोंनि तरफनिफ्रायथ' गभर्नमेन्टआ माबायदि प्रभाइड खालामो खालामा बिसोरनि खोथा। जोंनि बेक्तिगत हिसाबैबोला बेबायदि गभर्नमेन्टनि सिकिउरिटि दिनैनि तारिखआव बेखिनि बायदि प्रयजनिय दङ होननानैहा जों एसेबांखिनि फिल खालामा। ओरैनो सारा दायो उदांबा बै जिथु पाब्लिकफोरजों रायज्लायनो हानाय मोनसे थासारियाव दंना गैया ओरैनो दायो? रायज्लायनोथ' हायो, गासैजोंबो रायज्लायनो हायो, जिहेतु बेयो लिभआव फैदों, न'आव फैदों, गतिके गासैजोंबो रायज्लायनो हागोन बेयो। ओरैनो आरो खौरां बेबायदिहै सोरजोंबा रायज्लायनो मोनगोन, सोरजोंबा रायज्लायनो मोना बेबायदि थाया, बेयो गासैजोंबो रायज्लायनो हागोन। आচ্ছা, आरो बे खौरांगिरिफोरनि सिगाङाव सारा बेबायदि स्टेटमेन्ट होनो हानायनि मोनसे परिबेसखौ जिहेतु सरकारनि फारसेनिफ्राय बिदि मोनसे नेमखान्थिफोर खानानै होनाय जादों नामा? ओरैनोथ' लिभआव फैनाय मानसिया बेबायदिहै बरबेहेक थाया खोमा। बे मिडियाफोरा बाइट लाफायनो गोनां बा माबा मोनसे खौरां बिजोङाव गावनि सिन्था धाराखौ फोरमायनो गोनां बेबायदिखौ खौरां बिजोङाव निस्सय सारा खालामनाय नङाबो जानो हागौ। बेखौ गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय थागोन बा लिभआव जिहेथु फैदों सरकारनि आखायावनो थागोन। बे हिसाबैहा बेबायदि खौरां बिजोङाव माबा मोनसे बुंनाय बा बाइट लाखिनाय बेखौ हयथ' सारा खालामाबो जानो हागौ। बे सारनि सायावनो सोनारगोन। ओरैनो खैथायाव लाबोनाय जादोंमोन सारखौ आरो बबेनिफ्राय? बेखाय सारा दा बबेयाव दङमोन? जोंथ' काहिलिपारा 10 ABPN निफ्राय दहाय 1:30 बाजियाव जों ओंखारबोबाय आरो 4:30आव जोङो उदालगुरि आम्बागावखौ सफैबाय। दा आम्बागावआवनो थागोन सार। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला रावबो दाजिरा।